होबा हो जानाय होनबाथाय संसार खुंनाय बायदि ने मारै मारै होनदों खोन्थाफिनलाय इन्सटाग्रामाव ओरैरा लोगोफोर दिनैहाय जोंना बिश्वकर्मानि स्पेशल प्रग्राम लानो थांगासिनो दं आरोना माने दा लोगोफोर दं गामिनि गोजा आरोना जों हाजोआवसो खालामनो नागिरदों हाजोथ' नङा हाजो खाथियाव आरोना सेरावहाय ओरैबायदि फ्रेस जायगा दं आरोना दा देखायगोन आं ओमफ्राय दा जों थांगासिनो दं आरोना सासेया उइलिं होगासिनो दं देखायनायासै दा फुजा होबाय नै आंना फुजा होखांबाय गारिया थांगासिनो दं नै बिथाङानो उइलिं होयो आरो माथो जाखो दे जोंहा दा लकेसनाव हाबबाय फुरा ओरैबायदि मजालै दा लकेसनाव हाबबाय जोङो ओरैबो नै बै सुइमिं पुल नांलायगौ नै जोंना बिन्दास बेहायनो नै टायारबो दंखायो नै औ नै थोरोबजोबखायो फाग्लासो ओमफ्राय नै जों दा आयु बेसि खस्थ' फैदों ओरै दैलामसो होबोदों सुइस गेटआ नै ओरै दैलाम थमब्लेट ओरै फैयासै मेन लामाजोंहाय फाग्लासो गेस ओमफ्राय माने ओजों जायगायावनो संनायनिखा आरो बिराद खस्थ' फैनांबाय बे स्कुटिया नै बिराद खस्थ' फैनांबाय नै नारनांबाय जे स्कुटिया जायाना देन्जार खस्थ' दा देन्जार खस्थ' दा दुगैलाबायजोबबाय सोरबा सोरबा पुरा मारसै जाबाय जाबाय come here खस्थ' मोनबाय दा बिराद खस्थ' मोनबाय दा बा बेना भिटामिना नुवाखै बा मजा खेला बरिया बेखौ बायनो जोंना lago bro lago होबा हो ओरैबायदि हाग्रा माबाखा आरोना नै अन्थाइआ बेसेबांबा गिदिरजों सौसिबोखादों बिथाङासो नै बिराद खस्थ' मोनदोंदां आंसो मिथिगौ फरेनारनि बायदिसो मा साराय सिखाव ना मा होनदों ओमफ्राय नै हाजोआ ओरैबायदि बरिया जादों दा सान्दुं गोसा ना नै दा रेडि बेसेबांबा अन्थाइ गिदिर दंमोन बैहाय आरोना माने जों डाइरेक्ट हाजो सेर फैदों आरोना दैबो दङ अन्थाइ गिदिरबो दं आरोना बेखौनो होबोबाय स्कुटिया ओरैबायदि प्रेसार मोनबाय आरोना ओमफ्राय दा जोंना माबाया जाङिं
जाङिं बसबा जाङिं नै दा इसोरो दुगैना फैबाय जों नै जोंना ओरैबायदि लाजोबखादों आरो थफ्ला गेस लादों साराय लादों गासिबो लाजोबदों आरोना ओरैबायदि नै दा बिथाङा उइलिं होनानै माबा रलिं होनानै देखायबावसिगोन आरोना मजा खेला बेबायदि जों दा आवगायगासिनो दं आरो दंग' दंग' थाबायबावबाय नै मेंसे मेंनानै ओरै थफ्ला लाबाय ओरै साराय लाबाय फुरा मेंसिजोब्बाय ओमफ्राय बै सासे गेस लाबाय आरो थिंखि ओरैबायदि मेंग्लिबोजोबखाबाय मा थाबायबावनांगौसै दंग' दंग' जाब्बा मा होनदों ओइ हेम बानायनोसै प्लेसा नै जोंना बेहायनो बहायसिगोन ओरै जाबाय सब प्लेस बरिया हेभिखा ओमफ्राय दैयाबो नै खाथियावनो दंखायो जानाय होनबाथाय संसार खुंनाय बायदि ने ओरैजाय एकदम लागायगासिनो दं मारै मारै होनदों खोन्थाफिनलाय इन्सटाग्रामाव ओरैरा डाइरेक्ट माबा डाइरेक्ट बै जोंहा ओमफ्राय बेखौनो सोरखौबा जावहरबा मादार चट बेन चट नङाबा डाइरेक्ट वार्निं फैखायो ओमफ्राय सिख्लाफ्रा बा बै नुदोंल' नुनो बाखि लिरा बिदियाव थारमाने बै इन्सटाग्राम मालिकाबो नायो थारमाने माने इन्सटाग्राम मालिकाबो नायो बिसोरखौ जानाय होनबाथाय संसार खुंनाय बायदि ने ओरैजाय एकदम लागायगासिनो दं प्लेसा नै जाबाय जोंना ओरैजाय अमा सावबाय एमाबो दंबाव बोरमा ओमफ्राय अमा थाइगिर दैसा संग्रायानो जोंना बेसेबां कृष्ण होनो ओरैबायदि बरिया लेकिन अभी भी साथ करो रेटिंग का लॉकिंग हो गया